खुलुमबाय रायजोफोर, नोंथांमोनहालागै माखासे खौरांफोर लानानै फैदों। दिनै एसेबां खौरां लाबोनो हायाखै, मोननैसो खौरांफोर, गोनांथार खौरांफोर लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौहाय स्किप खालामाजासे जोबजासिम नायजोबोब्ला मोजाङै बुजि मोनगोन। आरो जुदि नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव थुनानै लागोन। अब्ला दिनैनि खौरां नोंथांमोनहालागै होनो आखायाव लादों। मैया 10 फेब्रुवारि बिटिसि एकर्ड डेखौ बिपिएफ हान्जाया गाजा गोमजायै फालिनायखौ नुनो मोन्दों। नाथाय इउपिपिएल हान्जा आरो बर'नि आफादफोरा फालियैखौबो नुनो मोन्दों। बिनि सायावनो बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि आरो उदालगुरि जिल्लानि बारग' मन्थ्रि रिहन दैमारिया बुंदों, जायफोरा बिटिसि गोरोबथा सानखौ फालियाखै बे बिथांमोननि खोथा। नाथाय बिटिसि एकर्डआ ओरैनो जानानै फैयाखै, गोबां जिउ दान होनानैसो मोनदों। बै मुंख्लंफोरखौ जोङो अयनाय खालामनाय जागोन होननानै बुङो। मख'नो गोनांदि बर' हारियाव पलिटिक्सआनो बर'खौ खावनै खालामबाय होनना जोङो बुंनो हायो। खौसेथि गैयैआ बारा जाबोनायखौ जोङो नुनो मोन्दों। बिपिएफआ बिटिसि एकर्ड डे फालियो आरो इउपिपिएलआ बिटिआर एकर्ड डेखौ फालियो। मोन्नैबो हान्जाजों जयै माब्लाबाबो फालिनो हाया बर'नि एकर्ड डेफोरखौ। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो मिज'रामनि गिबि मन्थ्रि लोगोसे गोजोनै सावरायनानै मोन्नैबो रायजोनि सिमानि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय गुवाहाटीसिम फैदों मिज'रामनि गिबि मन्थ्रिया। नगाव जिल्लानि दिहिंआव आसाम ग्रामीण बिकास बेंकनि ब्रान्स मेनेजारखौ पुलिसनि एन्टि क्राइम ब्रान्चआ एरेस्ट खालामदों। थांनाय बृहस्पतिबारखालि दिहिं ब्रान्चनि मेनेजार आबदा हुसेनखौ खादों। मिथिनाय बादिब्ला मोनसे ल'ननि रांखौ दिहुननानै होनायनि मुङाव मेनेजारआनो रां दाबि खालामदोंमोन। रायजो राजाफ्रा एनडिबिनि आफादगिरि गायसनगिरि रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय उदां खालामनो थाखाय बिपिएफ हान्जाखौ लोब लोब फैनानै देरहाहोमारगोन नामा? बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारिया बुंदों, जेब्ला आं पावाराव फैगोन रन्जन दैमारिखौ आङो लोगो लोगो जेलनिफ्राय उदां खालामगोन होननानै। बिटिआर एकर्डआ जिर', बियो सुक्ति नङा, बियो मोनसे एग्रिमेन्टसो। बियो जोंनि बायदि मोनसे सुक्ति जायाखै, एकर्ड जायाखै। बियो मोनसे एग्रिमेन्ट। नोंजों आंजों हा बन्दक होलायनायाव, हा बायलायनायाव जेरै एग्रिमेन्ट जायो बेबायदिसो बियो। बेहाय जेबो गैया। बिटिसि खुंथायाव फैफिनगोनखौ मिजिंथिदों। बिटिसि खुंथायाव फैफिननांगौआथ' रायजो राजाफोरनि सायाव निर्भर खालामगोन। जोंथ' दिनै प्रमद बर'आदि जेबो मावनो हायाखै, जिर', बे खोथाखौ जोङो रायजोफोरनि सिगाङाव बुंगासिनो दं। जेबो खामानि मावाखै आरो मावनोबो गोसो गैया। मावनो गोसो थायोब्ला मावनो हायो। मावनो गोसोआनो गैखाया, बोरै मावनो हानो? खुंथायाव फैफिनोब्ला नोंथांनि ओरैबायदि मा खामानि मावगोन जाय नोंथाङा भिजन मिसन हिसाबै आजावगोन? आं बे प्रमद बर' बादि माबा भिजन मिसन बेबायदियाव गैयालै। जोंहा दंखायो, खामानि मावनांगौ दंखायो। जोंहा खामानि मावनांगौ दङ। जेनेबा बिटिसि ओनसोलाव सान्थि आरो खौसेथि लाखिनाय, बिटिसि ओनसोलाव उन्नयन लाखिनाय, बेफोर जोंनि माने टारगेट। जोंनि माने बेयो जाहैबाय जोंनि मेइन स्ल'गान माने मेइन उद्देश्य। प्रमद बर'मोन बादि माबा फेस्टिभेल माबाफोर बेफोरबायदि माबा माबि खुंनानै फैसा बख'बाय थानानै जाग्रा मानसि नङा जों। बेनाथ' फेस्टिभेलानो हिसाब गैया। माबा मिसन भिजन बेफोरनि नामावथ' फैसा बरननानै जागासिनो दं। पस्टारा गांलाब सिथाबगासिनो दङ। बे पस्टारनि नामावबा बेसेबां बिर बानायदों, माबा फुटबल पार्टि, बिनि नामाव बेफोरबादियावनो बेना फैसाया सेस। आरो बियो जेसेबां खरसा जादों बिनि लिमिटनि बारा। 100 थाखानि खरसायाव बियो 500 थाखा खरसा देखायनानै जागासिनो दं। बेना बेटसो, जेबो मावाखै बियो। सार, बिटिआर गोरोबथाखौ गोजोन गोरोबथा होनना बुङो। बे गोजोन गोरोबथा माथो एक्सट्रिमिस्टआनो गोदान दालागासिनो। मा गोजोन फैदों? बे एनडिएफबि जायफोर सुक्तिखारि लिडारफोर आरो जायफोर केडारफोर, बिथांमोनाव सोंबानो जाबायना बिथांमोना मा मोनदों, मा गोजोननाय फैदों। एनडिएफबिनि केडार लिडारफोरनाव सोंदो, बिथांमोना बे सुक्तिनि दारै मा रिहाबिलिटेसन जादों, मा मोनदों। दिनैसिमबो केसआव दङ, केस सोलिगासिनो दं, दिनैसिमबो जेलाव दङ। बबे सुक्तियाव नुफेरा? सुक्ति खालामखांनायनि उनाव मानसिया जेलाव थायो। बबे सुक्तियाव नुफेराखै? बबे दुनियाव बबे सुक्तियाव नुफेरा? सुक्ति खालामनायनि उनाव मानसिया जेलाव थायो। जोंथ' बेबायदि नुफेराखै। आल्फाखौ नुवाखै। सुक्तिनि सिगां बिसोर आल'सना पन्थी आल्फानि जेसेबां जेलाव दं बिसोर गासिबो गजोब्बाय। सुक्तिनि आगोलनो गदों।
दा जाय सादिन आलफा फरेस्टफोरानि लिडारशिपआव जायफोर दं बिसोरल'सो हमजानायफ्रा गवाखै खिन्थु आल'सना पन्थी आलफानि जेसेबां लिडार दं केडार दं गासिबो गजोब्बाय जोंनालाय मारैथो दाबो सुखिया जाना थां दाबो मान गदिया रन्जन दैमानि बेलायाव मा बुंगोन सार जिहेतु रन्जन दैमारिखौथ' आं पावाराव फैब्ला आं बख'नो हायो आंनो बेखौ टाइम नाङा सुक्ति खालामबाय दसा दं नंगौ दसा दं भुलखौ मावदों खिन्थु बिसोरो दिनै आगोलाव जा मावबाय जों दिनैनिफ्राय आरो बेबायदि खामानिखौ मावला होननानै प्रतिश्रुति होनानै सुक्ति खालामबायब्रा जोङो आरो मावला होननानै बेवहाय बिस्रा रेहाय मोननांगौब्रा मोनो नोंना एप्रसिंआनो गैयाबा बोरै जानो नोंना एप्रसिंआनो गैया नों सोरखौबा दाय होबा बोरै जानो सुक्तिखारिफ्रा एप्रच खालामनांगोन जोङो नंगौ जोङो ओरै भुल मावदों आगोलाव ओरै खालामदों खिन्थु जों दिनैनिफ्राय बेबायदि मावला होननानै प्रतिश्रुति होनानै सुक्ति खालामबाय बिनि उनाव मा थाखो आंहाबोथ' भुल दंमोन आंबोथ' बेबायदि खामानि मावला होननानै सुक्ति खालामदों बिनि थाखायथ' जेलनिफ्राय आंबो गदों केसाबो जोबदों दिनै आलफा आल'सना पन्थी आलफानि लिडारफ्रा जों आगोलाव जा मावबाय आरोबाव जों गोदानै बेबायदि मावफिनला जोङो सान्थि थानो लुबैयो होननानै बिथांमोनाबो सुक्ति खालामबाय बिनि थाखायनोथ' जेलनिफ्राय गजोब्बाय आथिखालाव सरकाराव थानाय दैदेनगिरिफोरा बिथांनि सायाव माबाफोर गिनाय बा सोर आथिखालनि जिथु सरकाराव थानाय दैदेनगिरिफोर सोर दैदेनगिरि प्रमदनि खोथाखौलाय आं मा बुंबावनो बेहालाय गावनि सिखाव फैसा हाबबाय थाबानो जायो जेबो गैया